Take a video naroni bagai cover MA entrance naroni bagai plus BA third semester pori tong naroni bagai abo ongnai abo haita abo syllabus tong ke waroni bagai a video angke a video sanamjak mani ke cover MA entrance ni bagai nasigin sanamjak angke norok je MA entrance naroni bagai angke norok naidi buda buji naidi buji hangka ke to try khlaidi ओमफ्राय अरनि topic ni why thang why bri singjaka anga ke very important topic hai ngo haida okay angke omongkha sentence element eba semantics ni kok butang element hangba haida sentence elements ajagani sentini abana tin naiden ye sentence element means kok borok kok butang ni elements means goina gan thirok means arani nangmani manai khunai rok abo haike जों सावैमान हायदा Engkau sentence element tamo ni gangke kok butang sanam thangni nangmani mani khni ro means going na theo mochang ro mani buji ro mani haida kaisa sentence o musasa salai ri ke tei kaisa meaning ni thango abo haija no o jaga o chung malai nai ke oro meaning ro tui ma buji ke omo kaisa semantics ni part semantics gangke kok mangno tui pori ga kok mangno tui chung ma buji ke kok butang no जों abo bo kok butang bahki bujinai singke abo tang halogya fia o jaga o जों kok butang no tui mo bo part of lai mo bo dialog lai जों o jaga o meaning eba kok mangno rugui kas ma khlaina heda meaning no जों ma bujin okay nge जों puilao no manka agent horto kobang mo siyo tongo do ke agent saikhnalni agent je samu tangnai bone agent bas nga जों tang halago thajingo je samung tangnai bono tangphang ma hai o jaga bo abono agent nongkha je samung khlai tongnai ka bo animate eba obo hai kathang manai abo hai rok hamjago hai ta nga kok butang khlai thani ba kok butango je samung tangnai ekdom shortcut ke bujdi je samung tangnai bas bono agent nei abono tese kangbai sana thanga ke kaisa kok butango je samung khlai tongnai be je samung khlai ranai eba tok thanai bu thanai panangkha jesepano kha bo subject ni jagao achuknai abo bo agent hanai hingjaknai means samung tangnai je samung tangnai bono agent hanai जों sininai eba tangphang je tangphang bono agent hanai जों sininai okay Because जों फुनुमारि ताम्र खानायदि राम खासिगो ओंखा राम सामुं ताङै दङ आमिं सिनजुनो रिफिउगो आमिं सामुं ताङै दङ राम राबनो बुथारगा ओंखा राम सामुं ताङै राबनो बुथारगा सैबे ग्रें वार ओंखांके o jagao je kosom ke mark khlaijak omongkha agent ke agent bujinani klaisajak je samung tangnai bono agent bas clear okay hangke जों next o thangnai experience tamung gangke mungsasik experience manmani gamo hai kok butang जों naituknai ba bujilainai experience gangke ang tabu romdi college o ang 5 bosor frangka Hingga borok ano 5 bosorni experience dong honai ko ma khlaina ita 5 bosorni फोरोंथानि ani experience ingkha hanai kaisa certificate nana hingka nauban okay bahai ke experience man romdi ang tini tongthok suka gangka ang tongthoma bahai saimanka ang tini kesa dokumanka hingka dokuman mani bahai saiman hingka abuna experience ang je manai no nugya khongka abani experience kri je manai nukha experience ni thangka je manai na ang ani sago klaikha abo experience ni thangka jemon romni ang tini bike chalogoi ketal paimani bike chalok thangtika amale hajin sa noi klai dikha kabani experience kri hajin sa bahai te salwana tayin dina thangmala hai ang tin ang thang kus klai lia ang experience ni thangka wase klai ma baino abongkha experience gang tabu mayung nugya khongka ang mayung siniya mayung bahai jefrang mayung nugui paikha angen ang sini paikha nge omon ongkha experience manmani bahai ke nge जों दाउ सम जाखागाय साइमानो पाबो ए थगमा मुइ थगमा थगेरा जों साइमान मुइ थगबो थगो थगियाबो हाइन गलग दांगा आबो रखाय कुनो कथबो साइमे कथबो आबो जानाय जा के जोंहा जा मुइ थगियारा मुइ सम्पाब जारो साइमान मानि आबो सिनि एक्सपीरियंस दुनुमारो सामारो खाखामारो आबो जों जे साइमान मानि आबो एक्सपीरियंस ओंके साना थाङा बो एक्सपीरियंस आरो तांफांनि जागावनो दं
हाइफानो नों आकक बुतांनो मा बुजिथाय मा बुजिनाय ओके बे फुनुंमारि जों ताम रखनादि सिला मयूर मासा लुखा सिला मयूर मासा लुखा के जों सिलाओ अंडरलाइन खालायगा सिला और सामु ताङै दंया के जों माने एजेंट रिमान खम फिया और सिला मयूर लुखानि साव मयूर लुखा means bo मयूर सिनिउ आवसो जों थांनाय हेलेन खनागा रबार्ट पियानो तामै दं हेलेन जे खनामानि बहागिनो खनाजा पियानो नि खरां हायागे बबागे साइमांगा होमबा जे रबार्ट पियानो तामै दं पियानो या कारि हारमोनियम ताम दं हांके आबोनो एक्सपीरियंस जे हेलेन बहागिनो पियानो नि खरां खनावै साइमानजा हायागे बबागे साइमांगा जे रबार्ट पियानो तामै दं हांके आमोखा एक्सपीरियंस जॉन तिनी बेलाय तंथक जाखा गांके और जॉन अंखा एक्सपीरियंसर जॉन आ जों जानो साइमान का अंका अमबो एक्सपीरियंसर जॉन आ प्रॉब्लम नो बो साविमान का बो एक्सपीरियंसर रिता दांग दो बाहाय के ताम साविमान मींस अमबो एक्सपीरियंसर आरि बो दांग दो बाहाय के ताम साविमान मन बो आगिनो दांग दो ताम ना करे बा दांग दो ताम जा गांके सिंगो जागा नोविमान का रिता दांग दो बाहाय के ताम मींस रिता दांग दो ताम ना ग्रों ओके अंके अमंखा एक्सपीरियंसर के बुजिदि कक बुतांनो नाय मा बुजिलायनाय जों के जे सामुं खलायनाय जों थासिङो जे सामुं खलायनाय सामानि आबंखा इको एजेंट नि हिनो फिया ओ जागा हांके सिला मयूर मा सानु कांके सिला ओ जागा एक्सपीरियंसर ओके रिलेटिवाइजर नॉमिनलाइजर रिलेटिवाइजर तामो नॉमिनलाइजर तामो गांके सिङो जागा खलाय बार खलाय गरन एडभार्ब गरन एडजेक्टिव अब हाय कक थाइरो तमुनो मुंनि जागाव आचुगै मुंनि इखौ आचुगै मुं ओंनि थांगा गांके आबोनो हनो रिलेटिवाइजर एबा नॉमिनलाइजर खलाय रक जेब्रु आकुनि जागा आचुगो मुंनि एबा नावनि जागा आचुगै सामुं ताङो आफुनो होनाय रिलेटिवाइजर एबा नॉमिनलाइजर क्लियर दां सानादि खलाय रक वाइसो नावनि जागा आचुगै सामुं तां नाव नंगै थां गाफुरनो जों सानाय आबंखा रिलेटिवाइजर एबा नॉमिनलाइजर इनके सिङो जागा नॉमिनलाइजर नाय नॉमिनी बर होनजा गांगे जों बेंगो साइमन बिनि बदला ब आचुगै मान बिनि बदला बरां माने मान गाबो नॉमिनलाइजर इनके सिङो जागा आं परिमान बिजाब काहा परि इनके तो जों बात इनके मा थेपाय मा बागै अमताबो नाव नंगै थांखा इनके आं परिमान बिजाब काहा इनके जों मा गोनां र मुं गोनां र गांगे जों नॉमिनलाइजर हनै माननाय इनके रिलेटिवाइजर नि इनके जों ते कायसा जों जेमन खलायनि सिनि अम वाइसे फायगा रो लैको नॉमिनलाइजर नॉमिनलाइजर खौ तलांदि नि फायगा एबा आगे फायगा बार्ब नि मुंगो तलांदि नि कक्थायनि दिखा फोरों इनके जों आइनो तलांगे फोरोंनाय फाल इनके फालनाय इनके जों नायनाय थेपाकेनो नॉमिनलाइजर इंगे थांमनि बो नगो जेमनि गरो इनके अमके रिलेटिवाइजर नि फुनुं मारि अमो बो नाय गोनां नगो मिया थिने आमिन कथा रिलेटिव इनके जाति को सिसफलाय गांके इहिम मिया थैनाय आमिन कतनगो थैनाय बे आमिननि रिलेशन सकलाय और सामनि को सादक दंमा आमिननि को सादक दंके और को थैनि परे नाय इनके अबो दाबु थै इनके तो जों एडजेक्टिव इनके नाय थेपामानि यागलो अमो नाउन इंगे थांखा इनके अमोनो अंका रिलेटिवाइजर इनके जों फालनाय इनके अबो नॉमिनलाइजर इनके आरो नायनाय इनके जेमन जों सिं रोजाब गायंगो सिंगार इनके न नाउन इनके न रोजाबनाय रोजाबनाय इनके अम हाय फांसन नंमानि आबुंखा नॉमिनलाइजर एबा रिलेटिवाइजर माने बुल मार्कार सेम आवन बागे नॉमिनलाइजर रिलेटिवाइजर थानसाके फनु जाबाय दा मिया थैनाय गावमके रिलेटिव सकलायो ओके ओ नायनाय ओ जागा नाय आचुगो अंगते नॉमिनलाइजर बो नाय आचुगो जेमन परि आइको को रोजाबनाय फालनाय गाय नायनाय थांमानि अबो नॉमिनलाइजर एबा रिलेटिवाइजर नि फनु मानसिया पोजिशनर तामनो हिनिंगाके ग्रोंसा थायो लोरियाखे तङै तंबा ग्रोंसा जायो ग्रोंसा जागा पोजिशन नावै दं आबो हाय जे मानजागो जों आबोनो हनाय पोजिशनर बो आ जागावनो आचुगै दं किन्तु आबो कायसा जागा बो लोरियाखे तङै दङ आबोनो जों हनाय पोजिशनर इनके ओ जागा जों फुनु मारेगा रामनि बिजाब संबां साखाव क्लाइजा बिनि बिजाब बर क्लाइजा टेबिल साखावनो क्लाइ दङ साबनि बिजाब रामनि बिजाब के रामनि बिजाब ओ जागाव साबजेक्ट दंखाना फिया अमो
जों मिनिं बायसि मा बुजिनो इनका आरो मिनिं ताम सांगा के बिनि बिजाब आजा कायसा जागा खलाय दं मीन्स लोरिया अबनो हो पोजिशना जन थुतायो खलायजाक के जन बिसनाव खलायजाक मीन्स जन बो कायसा पोजिशन दं माने अराव लोरिया के दंइ दबो आनि आफा ची बिसिरमि लंडन दंइ दं इनका के अ जागा बो आनि आफा बर दंइ दं लंडन बुसो 10 বছরমই दंइ दं के आबो कायसा आ जागा पोजिशनार खलाय पोजिशन नाजा खायता आबो इनका पोजिशनार मीन्स गोरोंसा जागा लोरियाखै दंइ दं मानो पोजिशनार के जन थुतायो खलायजाक लोरियाखै दंइ दं रावनि बिजाब समन साकाव आरो खलायजाक आनि आफा ची बिसिरमि लंडन दंइ दं इनका के अमबो पोजिशनार खलाय ओके इनका जों पजिटिवाइजार ट्रान्जिटिवाइजार इनका अमो किसा बुजिनानि दरकार इनका बार ट्रान्जिटिव बार इनट्रान्जिटिव बार पजिटिव बार इनका जों कायथाम बार नो जों बुजिनानि ना ट्रान्जिटिव बार इनके जे बार रक ऑब्जेक्ट नाउ मानो बा जे बार खलायको कगबुदां खलायथेनि ऑब्जेक्ट दंखांगां के आबो ट्रान्जिटिव बार जे बार ऑब्जेक्ट ना सब्जेक्ट ऑब्जेक्ट बार आबो हाये कगबुदां के आबो ट्रान्जिटिव बार के बाक्सा बाक्सा कगबुदां इनट्रान्जिटिव बार दं इनट्रान्जिटिव बार के ऑब्जेक्ट गरैनो कायसा कगबुदां उंनि मानो आफ्रुनो हंनाय जों ट्रान्जिटिव इनट्रान्जिटिव बार बेन आं मोनैयो बा बमोनैयो ओंखाय जे कायसा सेन्टेन्स जायथां ओंखाय के आ जागाव इनट्रान्जिटिव बार आरो ऑब्जेक्ट गरै ऑब्जेक्ट नाना नाया ऑब्जेक्ट नावै मानिया बा नाना सनाया बो हाय के इनट्रान्जिटिव बार के पजिटिव बार बुंगा बाहाय के बमोनैयो मा जागा को कगबुदां ओके इनके जों जागाव हि ब आनो मोनै रिखा के इको अ जागाव मोनैनि बागै जों अ मोनै ऑब्जेक्ट नि आनो नायतु खांके और रि कैसे एक्स्ट्रा फायके माने ब आनो मोनै खा के गथया ब आनो मोनै रिखा ब आनो मोनै रिखा के रि इनका अ जागाव पजिटिव बाइजार ओके जों नुखा ट्रान्जिटिव बार उनके जे बार ऑब्जेक्ट नावै मान आं माइसा उनका अ चाव ब माइ ऑब्जेक्ट नावै मान का इनट्रान्जिटिव ब मोनै उनका अ जागाव उनका के नायदि अ जागाव ऑब्जेक्ट गरै मीन्स ऑब्जेक्ट गरै के इनट्रान्जिटिव बार ओके पजिटिव बाइजार उनका ऑब्जेक्ट रखा हाइबनो रि कैसा एक्स्ट्रा फायका ओके ओ रि इनका अ जागाव पजिटिव बार ब आनो मोनै खा ब आनो मोनै रि खांनानै दं ओमफ्राय ओ रि इनका पजिटिव बार हायता रि नि तो जों गिफ्ट होनि से मानो सय बार थांगे गिफ्ट सि गो जागाव तो गिफ्ट होनि तो फायाबले गिफ्ट नि मीनिंग तो फायाबले हायता गो बंखा और पजिटिव बाइजार रि के कक थे दं खांके ना रि कैसे दं खांके ना पजिटिव बाइजार हने मानो वान शुक देबो इंस्ट्रूमेंट गाइस जों सेम को खायलायगा तांग को कारक एबा तांग फाय को तांग माने तांग हालो खाने खालायगा अंगा इंस्ट्रूमेंटल केस इंगा और इंस्ट्रूमेंट सेम मोटामोटी एकी नो फंक्शन और जे मानै बाय सामु खलाय मानो आ मानै नो उनका इंस्ट्रूमेंट मानै हिंके नो इंस्ट्रूमेंट इंगा जन चाबी बाय ताला खुलोका तांग बाय ताला खुलोका बो मानै बाय चाबी बाय इंगा और बै गानाव बाय सिनेमारि दं सिनिनानि बागै दा बाय सिनेमारि गोनां गानाव दंइ दं इंगा इंस्ट्रूमेंट बो के चाबि हायता इंगा जन चाबि बाय ताला खुलोका जे मानै नो जे नों सामु खलाय जे को मानै बाय नों जे सामु खलाय मानो आ मानै नो उनका इंस्ट्रूमेंट जन चाकु बाय या सिराव को चाकु इंस्ट्रूमेंट सम्पलो रायदां बाय चिबु बुथाराव गांगार रायदां का इंस्ट्रूमेंट उनका जे मानै बाय नों जे सामु खलाय मानो इंगा जों तांखालगबो अमो दंगो इंगा ओ सेंटेंस एलिमेंट बो अ मानै दं फिया सेंटेंस एलिमेंट जुदा तांखालग जुदा आबोनो जों मिक्स खालामना लाखैदों ओके रिसिपिएंट ते कैसे फागे रिसिपिएंट गांके हरकसा सक बाय रहर जागे मुंसासे नों यासाखा बा मानखा जे मानाय यासाखनाय जों बननो रिसिपिएंट होनाय रिसीव खलायगा मीन्स मानखा बा यासाखा आबोनो जों रिसिपिएंट होनाय इंगा के नाहादे और जन मिया बुमानि कक्टन मानखा साव मानखा बा साव यासाखा के जन के जन और जों सब्जेक्ट दंफानो कक बुतां नि कक मांनो रगै अमंखा रिसीव खलायनाय एबा जों बनो रिसिपिएंट होनाय जन मिया बुमानि कक्टन मानखा साव यासाखा जन उनका रिसिपिएंट खुमतिया सुब्रायो खुमारो इंगा साबो खुमबार मानखा सुब्राय और यासाखा मीन्स सुब्राय और रिसिपिएंट रिदा मेरिनो बिजाब गांसोरका इंगा साबो यासाखा मेरी हो जागा रिसिपिएंट इंगा के नादि पुदा बुजिथा रिसिपिएंट ओके beneficiary very important why need the why tham फाइजाका ओके अमो बेलाइन important benefit होनी बुझिगरा देखुला benefit means
mungsasak laab manmani beneficiary benefit abo जों laab manmani hin bujidi ओंखे ओके फुनुंगारि नागि बेनिफिशियारि मीन्स जों बेनिफिट माने लाब mungsasak laab manmani ओंखे नागियाव जागा बाहाय के फुनुंगारि फैया नंगते कैसा जे कक बताओ नों जदि बेनिफिट बुजाङै दंखाङे कक बताओ बागै ओंगै रखनि दङ निको मा आनि बागै सिगं पाइतो बुखा मा आनि बागै आनि बागै साब लाब ओंखानाय साब लाब ओंखाङे आं लाबो गा और आनि ओंखा बेनिफिशियारि ओंखे को बागै हिनि कैसा कक बताओ मानका आनि बागै आनि बागै ओके ओंखे और साब लाब एक नंबर नायनो थाङे साब लाब ओंखे आं लाब ओंखे और आं ओंखा बेनिफिशियारि आं बुबाग्रानि जबाव मा नंखरका ओंखे साब लाब ओंखा बुबाग्रा लाब ओंखा तांगे ओंखे आंसे जबाव मा नंखरका आंसे बुजाक सनायबले आंसे तगजाक सनायबले आबोनि बागै अजागाव बुबाग्रा बेनिफिशियारि डेबिट बुबासिनि बागै रिसा पाइका साब लाब ओंखा बुबासै तांगे डेबिट पाइ बुबासि लेफायगा बुबासि लाब ओंखा ओंखे निगर बागै ओंगै रखनि दंखाङा ओंखे आस आफ्रो किसे सिनेमा हायाव सिनेना नांखायता गजा बागै ओंगै रखनि कक बताओ दंखाङे abo beneficiary ओंखे अम very important अमो वाइ थामदा बुसुबो फाइका ओंखे अमो कबर एंट्रेंस अ बेनिफिशियारि बार सोंजाखा ओंखे ताकलाय एक्सपेंचर सोंजानो चान्सेस दङ एक्सपेंचर बाय रिसिपिएंट जदि बेनिफिशियारि सोंगाङै तो लाब ओंखे इको लेटिव बाय जाबाय नॉमिनलाइजर बो सोंका वाइनि दे बुसुबो ओंखे हाइफानो तैसे बेनिफिशियारि फाइका ओंखे नरक माया दंला अमो बार सोंखा ओंखे बुजिखोना हानाय खाखलायो बिनि बागै आसगन सितन जतन हर काहाम तंबि जतन नरकनि बसकांनि एग्जाम काहाम खेर लाइजाबादि साबनिबा कपाल लङै दंखा साइमिया हाइफाना जतन काहाम खेर खाके जतन आसुबि माननाय आबुनो आं नायो नरक जत काहाम मार्क माने कगरे एमि खालामनाय चान्स बांतन आबुनो आनि नासिखौ आबुनो आनि भिडिअ खालामनानै नाहारगोन बिनि बागै आसगन जतन हर काहाम